आं खामानि मावनो फैदोंमोन आरो आं बेंगलावनो खामानि मावनो फैदोंमोन। बेनिफ्राय बे समावनो आंथ' मिथिया हिनजावखौ बेफोरबायदि माने सिम गंनै सालायो होननानै। बेनिफ्राय फन खालामबा माने रायज्लायनायाव एसे एरा एरा मोजां रायज्लायखायाखै माने बे आंजों। ओरै सानाव फन खालामबाथाय बुङो बिदिनो गथ' गाबनाय मानाय प्रब्लेम खोन्थाहरबाय थायो बेस्थ' खोन्थाहरबाय थायो। बेनिफ्राय आरो बिदिनो मोनायाव फन खालामबा 8थासोआव बुङो उन्दुनो ओंखारबाय माबाय बेफोरबायदि खालामबाय थादों माने बे आंखौ। आंथ' मिथिया ओमफ्राय ओरै फुजायाबो खाथि जाबाय दुर्गा फुजायाबो बे समाव। बेनिफ्राय आं सानदोंमोन आरो बेखौ फुजायाव जेनेबा आंबो थांगोन बायदिमोन। बेनिफ्राय बादा हरबाय बे आंखौ फैथ'नांला नों थांनायाव बारा गोबाव जायाखै। नांगौब्ला उनाव फैनो हागोन। दुर्गा फुजायालाय माथो गिदिर खोथा होनबाय ओमफ्राय आंबो सानबाय नंगौ नंनायालाय आंबो दा थांनानै माथो खालामनो जुदि उनावबाबो थांनो हायो। आं नांगौबा फैसाखौनो हरनोसै होननानै फैसाखौबो 18,000 सोना हरबाय आं बिनो। ओमफ्राय बिदिनो फुजा थिग फार्स्ट फुजा समावनो बे रं नाम्बारखौ लोगो हमदों माने मबाइलखौ सुइस अफ खालामना दोनदों बे गावनिखौ। रं नाम्बारसो? औ मबाइल फैसाखौ मा नाममोन नोंनि आरो नोंनि हिनजावनि नामा? आंनि हिनजावनि नामा रिंकु नार्जारि। रिंकु नार्जारि ओमफ्राय नोंनिया? आंना अनजालि नार्जारि। ओमफ्राय मा जायगाया? जायगाया जोंना दिखियाजुलि। दिखियाजुलि मा जायगा? बाथासुरिनि आं बाथासुरि अन्थाइबारि गामि। ओमफ्राय मा होनो गथ' गथाय दंना गैया नोंसिनि गेजेराव? दङो गथ'आ सासेया आहारखौनो मोजां गाराखैमोन। गथ' गालांदों? गथ' गालांदों सानै दङ सासेया 7 बोसोर 7.5 बोसोर जाबाय सासेया। होमबा नों बुरजा गोमानायखौ दिनैसो नागिरदों आरो नामा? आं माने आङो बे खारनायनि उनावनो आङो बेफोरबायदि जाथायखौ खोनानानै न'आव थांदोंमोन आं थांनायालाय। ओमफ्राय हाबसोनोबो डाइरेक्ट आं गावबुरा सेक्रेटारि लानानै आं एप्लिकेसन हैदोंमोन आङो। ओमफ्राय आबसुफोरनावबो आं बहुद खबर खालामबाय बेनिफ्राय आरो पुलिस थानायावबो बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थादों होनबाबो माने जेबो खालामनो हायासै माने। पुलिसफोरा जेबो खालामनो हायासै जाहैबाय? ओहो थांबाय थादोंमोन आङो। एफ आइ आर खौ लादोंना लायाखै? एफ आइ आर खौ लादों लानायालाय। ओमफ्राय बे रेजिस्टार साहेबा खालाम जायजों थांदों बेखौ मिथिगौ ना माबेनि? बे मानसिया माबानि बे भालुकफुं 16 माइल बेवाय पारा होननाय गामिनि बे सेंग्राया माबायाव अरुणाचलाव दंफां हालाबायोमोननो बियो। ओमफ्राय ओजों खबर लायबाय नोंसोरो? औ गामियावबो आं जेनेबा आबसुजों रायलायनानै मिटिं खालामहोबाय ओमफ्राय मिटिंबो खालामबाय होनना बुंदों आरो गामियाव। बेनिफ्राय आंखौ गामिनिफ्राय बे गावबुरा सेक्रेटारिया फन खालामना बुंहरदोंमोन आरो। जुदि नोंनो हिनजावखौ नांमारगौब्ला जोङो जेरैखि जाया बे मानसिखौ जोङो लेंहरगोन। जों नागिर बेखौ मानसियाथ' बिराद फाल्थुखा बियो मबाइलबो मोजां लाया बेफोरबायदि बुंहरबाय होमबाबो जुदि नोंनो जुदि हिनजावखौ नांगौब्ला जों होनना बुंदोंमोन आरो बिसोरो। बिनिफ्राय खबर लानानै माने बिसोरो अरुणाचलाव दं होननाय खोनादोंमोननो। ओमफ्राय नागिरनायखौ मिथिनानै माने बिसोरो फन गामियाव। ओमफ्राय गामिनिफ्राय जेनेबा फन खालामहरबाय बिदिनो गामिनिफ्राय बिराद बुजाय हरबायनो बेखौ नोङो लाबो। नों खनसे नङा खननै बिदि खालामबाय आरो दा सासे उन्दै गथ' गोनांखौ नों मानो बिदि लांनांगौ। जुदि नों मोजां जुदि थानो लुबैदोंबा गामियाव नों बे हिनजावखौ लाबोना होफैफिन मालाय गथ' उन्दै दं बेहा होननानै बिराद बुजायदोंमोननो। बेनिफ्राय सेंग्राया बुंदोंनो जागोन दे बिदिबा आङो 1 थारिख समाव आङो मोनहैगोन आं हिनजावखौ दोनहैफिननोसै होनना बुंदोंमोन आरो बियो। बेनिफ्राय गामिनिफ्रायबो आंखौ बुंहरफिनदोंमोन आरो खालिनो। जों फन खालामदों जिखुनु मानसिफ्रा फैगोन होनदों जोङो लेंहरदों ओमफ्राय मानसिया सफैयोब्ला नोङो लांफैबानो जाबाय जों मानसिखौ हमना दोनगोन बिसोरखौ। दे जागोन दे जेरैखि जाया बिसोरखौ लेंहरनानै सिगिनो नाङा मानसिखौ लेंहर ओमफ्राय लेंहरनानै लाना फैगोन हिनजावखौ होनना बुंदोंमोन। ओमफ्राय बेबायदिनो फैगोन होननानै एसे खोथा होबाय ओमफ्राय आंबो नेबाय उनाव माने फैयासै बिसोरो माने। 7थासिम नेदोंनो बिसोरो ओमफ्राय फैयासै गामिनिखौनो थगायबाय माने। गामिना बिराद दुखु मोनदों आरो गावसोरबो उसुबिदा मोनबाय ओमफ्राय आंखौ बुंहरबाय जों मा खालामबावनो बेफोरबायदि थगायबाय बे मानसिया बेफोरबायदि बिराद दुखु खोन्थाहरदों आरो बिसोरबो। थारमाने बे मानसिया बिदिनो खननै खनथाम जाखाबायनो गामियाव खालामनाया। हिनजाव लाबोयोनो जानला मोनला बिदिनो सोरनिबा बिदिनो हिनजाव बुरि बिदिनो लाबो खननैना खनथाम जाखाबायनो बियो। रेकर्ड जानाया ओमफ्राय गामियावबो दा बेखौ बिदि खालामबाय थानायखाय थगायनायखाय दोनला होनना बुंदों आरो मोनोबा। ओमफ्राय दा मा बुंनो सानो नोङो नोंनि हिनजावखौ सोरबा नुयोब्ला नोङो खोन्थाहरनो सानो नामा? नांगौना नांला नोंनि हिनजावखौ? आंथ' माने जेरैखि जाया फैजानो लुबैदोंमोन मानो होनबा आंहा बे दा सानै गाहाम गथ' दङ। उन्दै गाइखेर जानाय गथ'आनो दं मोजांखौनो गाराखै ओमफ्राय दा न'आवबो रावबो गैया आइ बुरिल'सो दङ। बाबा दं ओमफ्राय दा आंनि गथ'फोरखौ बोरै एफा उन्दै गथ'फोरखौ
खस्थ' मोनोना आइ बुरिया मालाबा बेमार जागोन मागोन हराव सिखारनानै गाबो हर गेजेरावनो बाना लानांगौ ओंखायनो आं फैजानो लुबैदोंमोन आरो आं फैगोनदां होननानै फनफोर खालामगोनदां होनना आं नेबाय थायो माने मबाइलखौबो अनावनो दोनबाय थायो फनबो खनसेबो खालामासै बिराद दुखु मोनदों आरो आं मा खालामनाय मोजां जागोन ओरै मा जेनेबा नों नांफिनगौ आरो ना बुस्थुखौ औ आंथ' मानसिखौ जेरैखि जाया फैफिनजानो लुबैदों आरो हयथ' बे फनफोर खालामनांगौ आंनाव मोजां गाज्रि रायज्लायहरनांगौमोन माबा मोनसे खावलायनो नामा जायबा नुदों बिथांमोनखौ बा सोरखौबा जेनेबा रायजोफोरखौ औ आंनिबाथ' आं खावलायदों आरो जेनेबा मानसिया फैफिनथारनांगौ जेरैखि जाया माने आं बेखौनो आसा खालामदोंमोन आरो फनबाबो आंखौ माने कन्टेक्ट खालामहरनांगौमोन हिनजावा ओमफ्राय बै हौवानि नामा मोना मिथिगौ हौवानि नामखौ ओरैनो थेफा होनना बुङोनो ओमफ्राय अरिजिनेल नामखौ आं मिन्थिया बर'ना बेलेग बर'आनो मानसिया हिनजाव दंखायो बेनाबो बेना हिनजाव गैया गामियाव बिदिनो नेपालि सासे लाबोदोंमोननो बियो सिगांबो बेनिफ्राय बे नेपालि न'खराव जेबो अबस्था गैखायानो बेनिफ्राय बिमायाबो माने बेलेग हौवा खारदोंनो माने बारा गोबाव जायाखै ना मा होनदों आरो माने गथ' गोनांखौ लाना खारदोंनो बेनिफ्राय गामिनि मानसिफ्रा माने गामियैनो जेनेबा फिसा थुबथाब हाबाखौ बानायना होदोंमोननो बे सेंग्रानो ओमफ्राय हाबानि उनावनो लांफिनदोंनो बेखौ आरो बिनि उनाव बे दफ्ला हिनजाव मा लाबोदोंनो अरुणाचलनिफ्राय ओमफ्राय आरो बेबो माने रावखौबो मोजां रावबो माने थाथिरा जाहैदों बेजों दा गामिनि मानसिफ्राबो लासिं सिं बिदिनो बिराद खालामबायनो बेखौ ओमफ्राय आरो सावरायदोंमोननो जेनेबा नों बिदि खालामनांला एबार नेक्स्टआव बेफोरबायदि हिनजाव लाबोनाङा होननानै सावरायना दोनखादोंमोन जाहैदों बेखौ आरो बिनि उनावनो आंनि हिनजावखौ दा गथ' सासे उन्दै गोनांखौनो लानो थांबाय बियो बिराद फाल्थुखानो मानसि माने अरुणाचलाव दंफां हायोमोननो बिदिनो गोदाव सोराव जेराव खामानि मावो बेयावनो थालाबायोनो द्राग्स गानजा सोबोनो अरुणाचलावबो हमजालाबायो सिगां बिदिनो मानसिया